नैजिनै अस्कार बान्था मोननो हानायनि आन्दोआव मासे एन्जर। नंगौ, नोंथाङा थारखौनो खोनादों। मासे एन्जरनि केरेक्टार रलनि थाखायनो सासे मानसिया 29 अस्कार बान्था मोननो हानाय आरो कौटिपति मानसि जानो हानायनि गोथां सल'नि बाथ्राखौ आं नोंथांनो बुंदों। अस्कार बान्था मोननो हालायलाय माबायदि एन्जर बेलाय? नंगौ, मिकी माउस मुंनि मासे एन्जरनि बाथ्राखौनो आं बुंदों। नंगौ, एनिमेशन कार्टुननि बाफ मिकी माउसनि बाथ्राखौनो आं बुंदों। नंगौ, वाल्ट डिस्नी बिथाङा सोरजिनाय बयनिबो गोसोखौ रंजाखांहोनो हाग्रा कार्टुन मिकी माउसनि सोमोन्दैनो आं बुंदों। बे एसेबां रहस्य गोनां मिकी माउसखौ वाल्ट डिस्नीआ माबोरै सोरजिखो? बिथाङा बे एन्जरनि थाखायनो सासे जाफुंसार कार्टुनिस्ट जानो हानायनि रहस्यखौ नोंथाङा मोन्थिनो लुबैयाखैना? नंगौ, थारैनो नोंथाङा मोन्थिनो लुबैगोन। बे भिडिअ'आव वाल्ट डिस्नीनि क्रिएटिभ इमेजिनेशन आरो मिकी माउसनि सोमोन्दै नोंथांनो शेयार खालामनो लाबाय। बिथांनि जाफुंसारनायखौ आबुङै मोन्थिनो थाखाय भिडिअ'खौ जोबजासिम नायलांदो। भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा लाइक आरो कमेन्ट खालामदो, लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामदो। वाल्ट डिस्नी बिथाङा मुलुगनि सासे क्रिएटिभ एन्टारप्रेन्योर, एनिमेटर, भइस एक्टर आरो फिल्म प्रडिउसारमोन। बिथाङा गासै मुलुगनि एनिमेशन इन्डास्ट्रियाव सासे पायनार महरै मोनसे गोदान जांख्रिथाय लाबोजेनदोंमोन। बिथाङानो टेलिभिजनाव कार्टुन आरो एनिमेशननि मशन पिक्चारखौ गिबि खेबनि थाखाय सोरजिजेनदोंमोन। सासे फिल्म प्रडिउसार महरै बयनिख्रुइबो बांसिन एकाडेमि बान्था मोननो हादोंमोन। बिथाङा गासै 59 खेब नमिनेटेड जादोंमोन आरो बेनि मादाव गासै मोन 29 अस्कार बान्था मोननो हादोंमन। डिस्नी बिथाङानो गुबुन गुबुन मोनद' आयदाफोरनि थाखाय एकाडेमि बान्थानि नमिनेटेड जानाय सासे गिबि सुबुंमोन। बिथाङा थैनायनि उनावबो 240 मिलियन मानसिफ्रा बिथांनि सावथुनखौ नायदोंमोन। मोनफ्रोमबो सप्तायाव 100 मिलियननिख्रुइबो बांसिन मानसिफ्रा डिस्नी टेलिभिजन श'खौ नायदोंमोन। बिथाङा डिस्नीलेन्ड पार्क गायसननानै गालांदोंमोन आरो बिथाङा थैनायनि उनावबो दिनैसिमबो 8.5 मिलियन मानसिफ्रा बे पार्कआव बेरायनो थांनायजों लोगोसे गोजोननाय लानो हाबाय। बे पार्कआव दिनैसिमबो 2,20,000 मानसिफ्रा खामानि मावनानै थांनानै दङ। बिथाङानो मुलुगनि गासै गथ'साफोरजों लोगोसे गासैबो थाखोनि सुबुंफोरनि थाखाय एन्टारटेनमेन्टनि महरखौनो सोलायनानै होफैदोंमोन। बिथाङा गायसननानै गालांनाय कम्पानिनि जोहैनो दिनैसिमबो डिस्नी टिभि चेनेलआ गासै मुलुगावनो मानसिफोरनि एन्टारटेनमेन्ट होगासिनो दङ। डिस्नी बिथांनि क्रिएटिभ आयदाखौ असिला लानानैनो दिनै मुलुगाव अनजिमा गैयै कार्टुनिस्ट आरो कार्टुन केरेक्टार जोनोम जाबाय। अनजिमा गैयै स्ट'रि आरो कन्टेन्ट जोनोम जाबाय। टेक्न'लजिनि जौगासारनायजों लोगोसे कार्टुन मुलुगाव अनजिमा गैयै कार्टुन सफ्टवेयर, 2D आरो 3D एनिमेशन ओंखारबाय। बेफोरखौ सोरजिग्राजों लोगोसे बेफोराव खामानि मावग्रा लाख लाख मानसिफ्रा गावसोरनि जिउ राहा दानानै जाफुंसार जानो हाबाय आरो बिथांमोननि सोरजिथायखौ नायनानैनो लाख लाख मानसिफ्रा दिनैसिमबो एन्टारटेनमेन्ट लागासिनो दङ। बेफोरनि गासैबो गुदियाव दङमोन वाल्ट डिस्नी बिथांनि क्रिएटिभ आइडिया। बिथाङा दि एसेबां बुरजा जाफुंसारबाय, मुलुगनि मानसिफोरखौ गोजोन होनो हानाय कार्टुन सोरजिनानै गालांबाय आरो सोरगो बायदि डिस्नीलेन्ड सोरजिनानै गालांबाय। बिथांनि जिउआबो जोबोद रंजा खुसि एबा जेबो खैफोद आफोद गैयै जाथारगोन होननानै नोंथाङा थारैनो साननो जानांगौ। थारैनो बिथांनि जिउआ नोंथां साननाय बायदि नङामोन। नंगौ, बिथाङा बेफोर जाफुंसारनायखौ गोरलैयै मोनफुङाखैमोन। बिथांनि जाफुंसारनायनि आन्दोआव गोबां जेननाय, नेवसिजानाय, देवलिया जानांनाय आरो खैसारि खालामजानायनि गेदेर गेदेर जाथायफोर दङमोन। बेखायनो बुंनाय जादों, मोनफ्रोमबो गेदेर जाफुंसारनायनि सल'नि आन्दोआव मोनफा मोनफा गेदेर जेननायनि सल'बो थायो। Every great success story is a story of a great failure. नोंथाङा फोथायनो गोब्राब मोनगोन दि डिस्नी बिथाङा जिउआव 300 बार फेलें जादोंमोन आरो गोबां खेब गोसो लोरबां जानायजों मोगा मोगि जानांदोंमोन। गोबां मानसिफ्रानो गावसोरनि सिमांखौ जाफुंसार होनो थाखाय 100 बारबो नाजाया, नाथाय 300 बार फेलें जानायनि खोथायाथ' गोजानाव दोन। बिथाङा उन्दै बैसोनिफ्रायनो गावनि खामानि मावनाय आरो जिउजों जुजिनो गोनां जाबोदोंमोन। बिब्दिब्ला फै बिथांनि उन्दै बैसो, जिउ राहा दानाय, फेलें जानाय आरो जाफुंसारनानै गोथां सल'नि सोमोन्दै मोनथिना लादिनि। डिस्नी बिथांनि जोनोमा 1901 मायथाइनि 5 डिसेम्बराव शिकाग' नोगोराव जादोंमोन। बिथांनि बिफानि मुङा एलियास डिस्नीमोन आरो बिथाङा 4थि फिसालामोन। बिथांनि जोनोमा मोनसे जोबोद गोरिब नखराव जादोंमोन, जायनि थाखाय बोथिसे ओंखामनि थाखायबो जोबोद जुजिनो गोनां जादोंमोन। बिथांनि नखरा गोरिबजों जुजिनायनि थाखायनो
मोनसेनि उनाव मोनसे जायगायाव खामानि नागिरनानै खारनो गोनां जादोंमोन। जेब्ला बिथाङा बोसोरब्रै बैसोनि जायो अब्ला बिथांनि नखरा मिसुरीनि मार्शेलाइन ओनसोलाव गावसोरनि बिबथैया बायनाय हा गोदानाव खारलांदोंमोन। बै समाव बिथाङा खौरां बिलाइयाव सेबखांजानाय कार्टुनफोरखौ नायै नायै सावगारि आखिनो सोलोंजेनोमोन। सानसेखालि 7 बोसोर बैसोआव गावसोरनि नसुंसेनि सासे आजिरा मोननाय डक्टरनि गरायखौ सावगारि आखिनायनि मुङाव गिबि खेबनि थाखाय रां आरजिनो हानानै सावगारि आखिनो मोजां मोननायखौ जौगाहोनानै लादोंमोन। सानसेखालिबो मोनसे खाफाल जुफिदोंमोन दि सासे जि सुथेग्रा दर्जिया बिथांनि सावगारि बोनायखौ नोजोराव गोग्लैनानै बियो गावनि सुथेनाय जियाव रां होनानै सावगारि आखिहोदोंमोन आरो बै गस्लाया ओनसोलाव बयजोंबो मोजां मोनजादोंमोन। बेनि उनाव 1911 मायथाइयाव फिन बिथांनि नखरा मिसुरीनि कानसास सिटीआव खारलांफिनबावदोंमोन। बेवहाय बिथांनि बिफाया कानसास सिटी स्टार आरो कानसास सिटी टाइम्स मुंनि गांनै खौरां बिलाइ फानग्रानि फालांगि खालामदोंमोन। डिस्नीनि बिफाया बिथांखौ खौरां बिलाइ फानथिंनो नारसोमदोंमोन। बेखायनो बिदा रयजों लोगोसे फरायसालियाव थांनायनि सिगांनो सानफ्रोमबो फुंनि 4:30 रिंगायावनो सिखारनानै खौरां बिलाइ फानथिंहैयोमोन। गोजां बोथोरनि गुसु सुहाबनाय आरो खौरां बिलाइनि गिलिर बजाखौ लानानै सोरांस्लाबनानै हारसिं गिदिंथिंनो थाखायबो बिथाङा गिनो रोङै बाध्य जादोंमोन। माब्लाबा खौरां बिलाइया सम मथे मोनहैयैनि थाखाय बायग्रा आरो फरायग्राफोरजों बिथाङा गाज्रि रोखोमै रायजानो गोनां जादोंमोन। ओरैहाय बिमायाबो नखरनि रांखान्थि हालोदखौ सुंथाबनो थाखाय गारि सालायनानै गाइखेर फानथिनो गोनां जादोंमोन। डिस्नी बिथाङा गावनि बिमाखौ मदद खालामफायोमोन आरो बिनि उनावसो फरायसालियाव थाङोमोन। बेबायदिनो खामानि मावनांनायनि थाखायनो गोबां समाव फरायसालियावनो उन्दुलांनो गोनां जानायाव बिथाङा फरायनायाव गाज्रि फिथाइ मोनोमोन। बिथाङा खौरां बिलाइ फानथिंनायनि खामानिखौ गासै 6 बोसोर मावदोंमोन। बिथांनि बिफाया गावनि फेलें जानाय जिउखौ सामलायनो हायैनि रागाखौ नखरनि सोद्रोमाफोरनि सायाव होखारोमोन। गासैबो खामायनाय रांखौ डिस्नीया गावनि बिफानो रग' होफैजोबनांगौमोन। एसेबां खामानि मावनानै मेंहाबनायावबो आरो बिफाजों जोबोद रायजानो बुजानो गोनां जासेयावबो बिथाङा सम बरननानै गावनि मोजां मोननाय कार्टुन सावगारि आखिनो नागारामोन। बेखायनो गावनि सावगारि आखिनो मोजां मोननायखौ जौगाहोनो थाखाय कानसास सिटी आर्ट इनस्टिट्यूटआव मुं थिसनदोंमोन आरो बेनि खरसा बरननो थाखाय बिफाखौ मोनथिहोआजासे गुबुन कम्पानिनि खौरां बिलाइबो फानदेरबावदोंमोन आरो फरायसालिनिफ्राय फैनायनि उनाव गंसे गेलामाल दखानावबो खामानि मावोमोन। बिथाङा कार्टुन सावगारि आखिनानै गामिनि मानसिफोरनो दिन्थिनो जागायदोंमोन। नाथाय मानसिफोरा बिथांनि सावगारिखौ माब्लाबा बाख्नायो आरो माब्लाबा लाजि फोनाङोमोन। डिस्नी बिथाङा गावसिनि साखाथियाव थानाय गंसे सेलुनाव जिरायनानै कार्टुन सावगारि आखियोमोन, जायनि थाखाय खानाय सिनग्राया बिथांनि खानायखौ फ्रि सिननानै होयोमोन आरो खानाय सिनग्राया गावनि दखानाव मोननैसो सावगारिखौ आलायनानै दोनदोंमोन। बेखौ नुनानै बिनि दखानाव खानाय सिननो फैग्राफ्रा जोबोद बाख्नायोमोन। बे बाख्नायनाय मोननायावनो डिस्नीया बिथांनि लुबैनाय गोहोखौ गोख्रों खालामबावदोंमोन। गावनि नखरनि गोब्राब थासारिखौ मोनदांनानै बिथाङा माबा मोनसे गेदेर खामानि मावनो थाखाय थांखि लादोंमोन। 1917 मायथाइयाव बिथाङा गावनि नखरजों लोगोसे फिन शिकाग' नोगोरसिम फैफिननानै बेवहाय फिथाइ सामथाइनिफ्राय बानायनाय जेलि दिहुनग्रा बायदोंमोन। बिथाङा रां खामायनो थाखायनो ट्रेन स्टेशनफ्राव जुखाम एवनाय, कल्ड ड्रिंक, जुइस आरो खौरां बिलाइफोरबो फानोमोन आरो बेजोंनो गावनि नखरनि खरसाजों लोगोसे सावगारि आखिनायनि खरसाखौबो बरनोमोन। ट्रेन स्टेशनावनो बिथाङा दुगैयो लोबो आरो माब्लाबा रानथाब फोनथाब हरबो थानाङोमोन। बै समाव डिस्नी बिथाङा मिकेनले हाइ स्कुलाव मुं थिसनदोंमोन आरो बै फरायसालिनिनो खौरां बिलाइयाव सेथि मुलुग दावहानि सोमोन्दै हादोर अनफावरिनि फेस्ला सावगारि आखिग्रा महरै खामानि मावदोंमोन। बै समाव बिथाङा शिकाग' एकाडेमि अफ फाइन आर्ट्सआव सनिबारनि हराव सोलोंनाय उइकलि क्लासाव मुं थिसनदोंमन। नाथाय नखरनि जेंनाजों मोगा-मोगि जानांनायनि थाखायनो गोजौ फरायसालिनि फरायनायखौ नागारनानै 1918 मायथाइयाव सेथि मुलुग दावहायाव जार्मानिफोरजों दावहा नांनो थाखाय आमेरिकानि रौनियायाव हाबनो थांदोंमोन। नाथाय बैसोआ खम जानायनि थाखाय नेवसिजादोंमोन। थेवब्लाबो बिथाङा गावनि बार्थ सार्टिफिकेटखौ जालियाथि खालामना रेड क्रसआव हाबहैनानै एम्बुलेन्स सालायग्रा ड्राइभार जाहैदोंमोन। बे समावबो बिथाङा गावनि एम्बुलेन्स गारिनि फारफ्रोमथिंबो सावगारि आखिनानै साजायना लायोमोन। बिथाङा स्टार एन्ड स्ट्राइप मुंनि रौनियाफोरनि खौरां बिलाइयाव गावनि माखासे सावगारिफोरखौ फोसावदोंमोन। बिथांखौ फ्रान्सआव दैथायहरदोंमोन, नाथाय नभेम्बर दानाव दावहा दोनथ'नायनि उनावसो मोनहैदोंमोन। बिनि उनाव बिथाङा 1919 मायथाइयाव केन्सास सिटीआव फिन फैफिनदोंमोन।
फैफिननानै बिथाङा पेसमेन रुबिन कमार्शियेल आर्ट स्टुडिय'आव सासे सोलोंजेनगिरि आर्टिस्ट महरै खामानि मावदोंमोन आरो बेवहायनो बिथाङा एडभार्टाइजिं, थियेटार आरो केटालगनि फालांगियारि सावगारि आखिदोंमोन आरो बेवहायनो बिथाङा इफ आइ वर्क्स मुंनि सासे आर्टिस्टखौ गिबि खेबनि थाखाय लोगो मोनजेननानै लोगो जालायदोंमोन। बे बोसोरावनो बिथाङा कान्सास सिटी स्टार मुंनि खौरां बिलाइयाव सासे कार्टुनिस्ट महरै खामानि मावदोंमोन, नाथाय खौरां बिलाइनि सुजुगिरिया बिथांखौ सोरजिलु गुन गैया होननानै खामानिनिफ्राय होखारहरदोंमोन। 1920 मायथाइनि जानुवारि दानाव पेसमेन रुबिननि स्टुडिय'आ रांखान्थि अलखदाव गोग्लैनानै 18 बोसोर बैसोनि डिस्नी आरो बिथांनि लोगो इफ आइवार्स सानैबो खामानि गैयै जादोंमोन। उनाव बिथांमोना सानैबो जथायै आइवार्स डिस्नी कमार्शियेल आर्टिस्ट मुंनि एनिमेशन कम्पानि गायसननानै फालांगि खालामनो लादोंमोन, नाथाय रावबो बायग्राफोरखौ गोसो बोनो हायैलाय रांखान्थि अलखदाव गोग्लैनानै बिथांमोननि कम्पानिया थैनो गोनां जादोंमोन आरो डिस्नी बिथाङा लोगोफोरनि न'आव थानो गोनां जादोंमोन। उनावहाय गावनि लोगो इफ आइवार्सखौ एबि कौजारजों दैदेनजानाय कान्सास सिटी एड कम्पानियाव खामानि मावनो हगारहरनो गोनां जादोंमोन। दानसेनि उनावनो डिस्नी बिथाङाबो राहा गोथे जानानै गावनि लोगो आइवार्सजों जयै थांफानानै खामानि मावहैफानो गोनां जादोंमोन। बै कम्पानिया काट-आउट एनिमेशन बाहायनानै फोसावथाय खालामनायनि फालांगि खालामदोंमोन। डिस्नी बिथाङा एनिमेशन खालामनायाव गोसो मुजिहाबदोंमोन, अदेबानि माड एन्ड जेप्स एन्ड मेक्स प्लेसार्स आउट अफ द इंकवेल मुंनि बायदि बायदि कार्टुन आखिदोंमोन। केमेरा सेबखांनायजों लोगोसे माखासे टेकनिकेल बिथिंनि सायाव आनजाद नायनानै काट-आउट एनिमेशननि आदबनिख्रुइ सेल एनिमेशन आदबा साबसिन जागोन होननानै डिस्नी बिथाङा हमदांनो हादोंमोन। कम्पानिनि बिगोमा एबि कौजार्सआ सेल एनिमेशन आदबनि सायाव नाजानायखौ गनायाखैमोन, जायनि थाखाय डिस्नी बिथाङा गावनि सासे मावथि लोगोखौ लाफानानै गोदान फालांगिखौ गायसनदोंमोन। बिथांमोना ओनसोलनिनो निउमेन थियेटार मुंनि मोनसे थियेटारनो फाननो थाखाय थांखि खालामनानै निउमेन्स लाफ अ ग्राम्स मुंनि शर्ट कार्टुन फिल्मफोरखौ बानायनानै फानदोंमोन। डिस्नी बिथाङा पल टेरी मुंनि सासे कार्टुनिस्टनि एसप्स फेबल्स मुंनि कार्टुननि सायाव बिजिरनानै नायदोंमोन आरो लाफ अ ग्राम्स मुंनि सिख्रि सिख्ला मोदायजोफोरनि मोनद' गोदान सल'नि शर्ट कार्टुन फिल्म बानायदोंमोन। 1921 मायथाइयाव लाफ अ ग्राम्सआ अनसायजानाय मोननायजों जाफुंसार जानायनि थाखायनो बिथाङा लाफ अ ग्राम्स स्टुडिय' गायसनदोंमोन आरो बेवहायनो माखासे एनिमेटरफोरखौ खामानियाव थिसनदोंमोन। लाफ अ ग्राम्सनि आरजिनाय राङा खामानि मावग्राफोरखौ सामलायनायाव थोजासे रां आरजिनो हायैनि थाखायनो डिस्नी बिथाङा एलिसेस एडभेन्चार्स इन वन्डारलेन्डनि सायाव बिथा खालामनानै एनिमेशनजों लोगोसे लाइभ एक्शन गोनां खालामनानै एलिसेस वन्डारलेन्ड मुंनि शर्ट कार्टुन फिल्म दिहुनदोंमन। उनाव बेबो जाफुंसार जायैनि थाखायनो 1923 मायथाइयाव बिथाङा दाहार नांनानै देउलिया जानांदोंमोन। बै समाव एनिमेशन आरो कार्टुन आखिनानै जाफुंसार जानाया आंनि दारै जानाय नंला सानदोंमोन आरो थांनानै थानो थाखाय मोनसे गेरेजाव खामानि मावनांदोंमोन। बेनि उनाव डिस्नी बिथाङा 1923 मायथाइनि जुलाइ दानाव हलिउड फारसे आगान सुरलांदोंमोन। जुदिअ'बाबो निउयर्कआव कार्टुन सेन्टार दङमोनब्लाबो बिथाङा लस एन्जेल्स फारसेसो दावबायलांदोंमोन, मानोना बेवहाय गावनि बिदा रयजों लोगोसे थाफानानै सासे लाइभ एक्शन फिल्म डाइरेक्टर जानायनि मिजिं थिदोंमन। नाथाय बिथाङा हलिउडआवबो जेबो खामानि मोनाखैमोन। जेब्लासिम बिथाङा निउयर्क फिल्म डिस्ट्रिबिउटरनि सासे आइजो बिगोमा मार्गारेट जे विंकलार बिथांनि सोमोन्दै खोनायाखैमोन, अब्लासिम एलिसेस वन्डारलेन्डखौ फाननायाव फेलें जादोंमोन। विंकलार बिथांनो गोदान कार्टुन सिरिजनि गोनांथि जादोंमोन। थागथि बे समावनो डिस्नी बिथाङा विंकलारजों मोनद' सिरिजनि एलिस कमेडिसनि थाखाय $1,500 कन्ट्रेक्ट साइन खालामदोंमोन। बेनि उनाव डिस्नी आरो बिथांनि बिदा रय सानैबो कार्टुन फिल्म बानायनो थाखाय डिस्नी ब्रादार्स स्टुडिय' गायसनदोंमोन। उनाव बिदानि सानखांथायजोंनो बेखौ वाल्ट डिस्नी कम्पानि मुङाव मुं सोलायनाय जादोंमोन। उनाव बिथाङा गावनि आगुनि लोगो इफ आइवार्सखौ कान्सास सिटीनिफ्राय लेंहरनानै गावनि स्टुडिय'आव खामानि मावनो थाखाय थिसनफैदोंमोन। 1929 मायथाइयाव निउयर्क फिल्म डिस्ट्रिबिउशननि बिगोमा मार्गारेट जे विंकलारआ फिल्म दिहुनगिरि गावनि फिसाय चार्ल्स मिन्सनो डिस्ट्रिबिउशन खालामनायनि बिबानखौ गथायदोंमोन, जायनि थाखाय मिन्स आरो डिस्नी बिथांनि गेजेराव माब्लाबा माब्लाबा गोसो गोरोबलायै जानानै हेंथा हेंथि सोमजियोमोन। मिन्सआ इउनिभार्सेल केरेक्टारनि जोहै डिस्ट्रिबिउट खालामनो थाखाय गोदान कार्टुन केरेक्टार सोरजिनो खावलायनाय बादिनो
डिस्नी आरो युप आइवाक्स सानैबो अस्वाल्ड दा लाकी रेबिट मुंनि मासे सेसानि गोदान कार्टुन केरेक्टार सोरजिदोंमोन। बे अस्वाल्ड केरेक्टारनि सावथुना मानसिफोरजों अनसायजानानै जाफुंसार जादोंमोन। बेखायनो 1929 मायथाइयाव डिस्नी बिथाङा अस्वाल्ड सिरिज सोरजिनायनि मुङाव रांखौ बारायबावनायनि थाखाय रादाय खानायनि मिजिं थिदोंमोन। नाथाय आगोआवनो मिन्स बिथाङा डिस्नीनि कार्टुन केरेक्टार अस्वाल्ड दा रेबिटनि कपिराइटखौ खम बेसेनावनो आयेनारियै बायनानै लाखांनायनि उनाव रादाय खानायनिख्रुइबो खम रां होनायनि थाखायसो बाथ्रा बुंदोंमोन। बे बाथ्राखौ लानानै सानैनि गेजेराव गोरोबलायै जादोंमोन। उनाव गावनि बाथ्राखौ गनायाब्ला गाव हारसिङैनो गोदान स्टुडिअ गायसननानै अस्वाल्ड सिरिजखौ सामलायगोन होननानै मिन्सआ डिस्नी बिथांखौ हुमखि होदोंमोन। बे हुमखिखौ डिस्नी बिथाङा गनायाखैमोन, जायनि थाखाय खायदा बाहायनानै डिस्नी बिथांनि स्टुडिअआव खामानि मावग्रा लोगोफोरखौ बायखांना लांजोबनानै बिथांखौ हारसिं खालामदोंमोन। नाथाय बिथांजों लोगोसे सावगारि आखिफाग्रा आगुनि लोगो युप आइवार्क्सनि अनगायै रावबो बिथांजों मदद खालामफायाखैमोन। बे समाव बिथांनि जिउआ जोबोद अलखदाव गोग्लैदोंमोन। बिथाङा थांनानै थानो थाखायबो जायगा गैयै आरो जानो लोंनोबो रां गैयै जादोंमोन। बे समाव डिस्नी बिथाङा गोसो लोरबां जानायजों नारसिनजादोंमोन, नाथाय फिन गसंखांफिननानै खामानि मावनो थाखाय जुजिफिनदोंमोन। उनाव आइवाक्स आरो डिस्नी सानैबो लोगो नांनानै गोदान खामानि मावनो बिथांखि लादोंमोन। 1929 मायथाइयाव बिथांमोना अस्वाल्डखौ टाक्कार होनो थाखाय गोदान कार्टुन केरेक्टार सोरजिनायनि सायाव जुजिनायनि सममोन। बे जुजिनानै खामानि मावबाय थानाय समावनो मासे एन्जरा गावनि साखाथियाव खारथिंनायखौ नुसनदोंमोन आरो बै एन्जरखौनो कार्टुननि केरेक्टार सोरजिनायनि गोदान सानखांथाय जोनोम जादोंमोन। चार्लेस मिन्सनि थाखाय बानायनाय अस्वाल्डनि केरेक्टार मासे सेसाखौ गोबां सोलाय सोल' खालामनानै मासे एन्जरनि महर होदोंमोन आरो बेखौ बिथांनि लोगो इस्वार्गआ एसे सोलाय सोल' खालामबावनानै साबसिन बानायबावदोंमोन। बेनि खोमाखौ अस्वाल्डनिख्रुइ फिसासिन आरो उदैखौ एसे गेदेरसिन खालामदोंमोन। बिनि आखायाव ग्लभ्स आरो आथिङाव जुथा गानहोदोंमोन, नाथाय अस्वाल्डनि आखायाव ग्लभ्स आरो आथिङाव जुथा गैयामोन आरो बेखौ ड्रेस गानहोनानै मासे एन्जरनि महर होदोंमोन। बे एन्जरनि मुंखौ मर्टिमार माउस मुं दोनदोंमोन, नाथाय डिस्नी बिथांनि बिसि लिलियाना मुंखौ साबजानाय मोनैलाय बेनि मुंखौ मिकी माउस मुं दोननो सुबुरुन होदोंमोन। आइवार्क्सआ मिकी माउसनि देहायारि दाथायखौ होदोंमोन, नाथाय डिस्नीया बिनि जिउमाखौ होदोंमोन। बेबायदिनो मुलुगनि मुंदांखा मिकी माउसआ जोनोम जादोंमोन आरो बेनो डिस्नी बिथांखौ जाफुंसारनायनि फारसे लानानै थांदोंमोन। 1928 मायथाइनि मे दानाव अस्वाल्डखौ टाक्कार होनायनि थांखिजों मिकी माउसखौ आनजाद नायनो थाखाय प्लेन क्रेजी मुंनि राव गैयै शर्ट फिल्म बानायदोंमोन आरो नैथियाव द गेलपिन गुस मुंनि सुंद' सावथुना डिस्ट्रिबिउटर मोननायाव फेलें जादोंमोन। नाथाय थामथि सावथुन स्टीमबट विलीआव सिंक्रोनाइज मिउजिक होनानै भइस गोनां शर्ट फिल्म बानायदोंमोन। बिथांनि बे गोदान आदब बाहायनाया जाफुंसार जादोंमोन आरो बे सावथुना गासै मुलुगनाङैनो मुंदांखा जादोंमोन। बे जाफुंसारनायनि थाखायनो आरोबाव साबसिन आदबनि थाखाय डिस्नी बिथाङा इउनिभार्सेल पिक्चार्सनि बारग' मावख'गिरि पेट पावार बिथांजों पावार सिनिफन रेकर्डिं सिस्टेमखौ गावनि सावथुनाव बाहायनो थाखाय कन्ट्रेक्ट साइन खालामदोंमोन। सिनिफना डिस्नी बिथांनि गोदान साउन्ड एबा मिउजिक गोनां सुंद' कार्टुन सावथुननि सासे गोदान डिस्ट्रिबिउटर जादोंमोन। उनाव मिउजिक आरो साउन्ड क्वालिटिखौ सोदांनो थाखाय मिउजिक कम्प'जार आरो एरेन्जार कार्लस स्टार्लिंखौ हायार खालामदोंमोन आरो बिथांनि सुबुरुनजोंनो डिस्नी बिथाङा सिली सिम्फनी मुंनि सिरिजनि सल' आरो केरेक्टाराव मिउजिक होदोंमोन। 1929 मायथाइयाव मिकीनि केरेक्टाराव गिबि खेबनि थाखाय राव होनानै द कार्निभेल किड्स मुंनि सावथुन सोरजिदोंमोन। बेखौ डिस्नी बिथाङा गावनो भइस अभार खालामदोंमोन आरो मिकीनि खुगानिफ्राय ओंखारनाय गिबि रावानो जादोंमोन हट डग हट डग। बेनिफ्रायनो मिकी माउसआ राव रायलायनो हाग्रा गिबि कार्टुन जानो हादोंमोन। बे एखे बोसोरावनो द स्केलेटन डेन्सनि थाखायबो बिथाङा माखासे एनिमेशन खालामदोंमोन। मिकी माउस आरो सिली सिम्फनी मोन्नैबो सिरिजआ जाफुंसार जादोंमोन, नाथाय डिस्नी आरो बिथांनि बिदा रयआ डिस्ट्रिबिउट खालामनायनि मुङाव पावार्स बिथांनिफ्राय मुलाम्फानि बाहागोखौ नांगौ रोखोमनि मोनाखै होननानै सानदोंमोन। बेखायनो 1930 मायथाइयाव डिस्नी बिथाङा गावनि लोगो इवार्क्सखौ गुबुन गुबुन रोखोमनि एनिमेशन खालामनायखौ खमायनो थाखाय बुंदोंमोन आरो पावार्स बिथांनियाव कार्टुनफोरनि थाखाय मुजुरिखौ बांहोनायनि थाखाय सावरायलायदोंमोन। नाथाय पावार्सआ डिस्नीखौ बोखारनानै बिथांनि लोगो इवार्क्सखौ खामानि मावबाय थानो थाखाय बायखांनानै खामानि मावनायनि रादाय खादोंमोन। ओरैहाय मिउजिक कम्प'जार स्टार्लिंआबो इवार्क्सनि अनगायै डिस्नी स्टुडिअ'आ बन्द' जाखागोन साननानै रिजाइन होदोंमोन। गमामायैनो
फिन खेबसेबाव डिस्नीनि स्टुडिअ'आ बन्द जादोंमोन आरो डिस्नी बिथाङा फिन खेबसेबाव पावार्सनि खैसारियाव गोग्लैनानै नार्भास ब्रेकडाउन जादोंमोन। बेनि उनाव बिथाङा फिन खामानि मावफिननो थाखाय जुजिदोंमोन आरो मिकी माउसखौ फिन खेबसेबाव डिस्ट्रिबिउट खालामनो थाखाय कलम्बिया पिक्चार्सजों कन्ट्रेक्ट साइन खालामदोंमोन, जायनि उनाव बिथांनि कार्टुन फिल्मफोरा आरोबाव गासै मुलुगनाङैनो मुंदांखा जालांनो हमदोंमोन। गोदान आदब बाहायनायनि मिजिंजों बिथाङा इउनाइटेड आर्टिस्ट मुंनि फसंथानजों रादाय खानानै फ्लावार्स एन्ड ट्रिज मुंनि कालारिं फिल्म बानायदोंमोन। बे सावथुना 1932 मायथाइयाव बेस्ट शर्ट साबजेक्ट कार्टुन महरै एकाडेमि एवार्ड मोननो हादोंमोन। बेजों लोगोसे मिकीज अरफान्स मुंनि सुंद' सावथुननि थाखायबो अनारारि एवार्ड मोननो हादोंमोन आरो 1933 मायथाइयाव द थ्री लिटिल पिग्स मुंनि सुंद' कार्टुन सावथुनाबो बेस्ट शर्ट साबजेक्ट कार्टुन महरै एकाडेमि एवार्ड मोननो हादोंमोन। बेनि उनाव बिथाङा 1934 मायथाइयाव शर्ट कार्टुन सावथुन बानायनायावल' सिमा जानानै थानो मिजिं थियाखैमोन। बिथाङा गोलाव सावथुनावबो आखाइ होयोब्ला मुलाम्फा जागोन होननानै फोथायदोंमोन। बेखायनो बिथाङा सिख्रि सिख्ला मोदाइजोफोरनि सल'नि सायाव बिथा खालामनानै स्नो व्हाइट एन्ड द सेभेन ड्वार्फ्स मुंनि गोलाव सावथुन सोरजिनो थाखाय 4 बोसोर खामानि मावदोंमोन। जेब्ला बे खौराङा गोसारदोंमोन अब्ला बे कम्पानिया देवलियासो जागोन होननानै फिल्म इन्डास्ट्रिया बिबुंथि होदोंमोन आरो बियो डिस्नीनि आदुवानिसो खामानि होननानै बुंसोगारदोंमोन। बे सावथुनानो एनिमेशन कार्टुन मुलुगनि गिबि फुल कालार आरो साउन्ड गोनां आबुं फिचार फिल्ममोन। बेखौ बानायनायाव गासै बाजेटनि 3 गुन बांनानै गासै $1.5 मिलियन खरसा जादोंमोनब्लाबो जाफुंसारनो हादोंमोन। बेनि उनाव मोनसे गोदान आदबनि थाखाय 1930 मायथाइयाव मिकी माउसनि सोलेरखौ गुफुर गाबनि ग्लभ्स, गोमो गाबनि जुथा आरो गोजा गाबनि पेन्ट गानहोनानै गाब गोनां कालारिं खालामनानै मोनसे गोदान नुथायनि मिकी माउस सोरजिदोंमोन। बे गाबखौ होदोंमोन डिस्नी बिथांनि स्टुडिअ'आव खामानि मावग्रा फ्रेड मुर बिथाङा। बेनि उनाव मिकीनि गाब गोनां सोलेरनि गिबि सावथुन द बेन्ड कनसार्ट मुंनि सावथुनखौ दिहुनदोंमोन। बेनि अनगायैबो डिस्नी बिथाङा माखासे टेकनिकेल आरो केमेरा खेबनायनि आदबफोरखौ जौगाहोनायजों लोगोसे खामानि मावग्रा गावनि मावथिफोरखौ फोरोंथाय होनानै जौगा थाखोनि खालामबावनानै द ओल्ड मिल मुंनि सावथुन बानायदोंमोन आरो बियो 1937 मायथाइयाव बेस्ट एनिमेटेड शर्ट फिचार फिल्म महरै एकाडेमि बान्था मोननो हादोंमन। बे सावथुना 1939 मायथाइनि बयनिख्रुइबो साबसिन जाफुंसारनाय मशन पिक्चार जानो हादोंमोन आरो गासै $6.5 मिलियन रां आरजिनानै होनो हादोंमोन। बेनि उनाव 1940 मायथाइयाव पिनोचिय' आरो फेन्टासिया मुंनि मोननै सावथुन बानायदोंमोन, नाथाय नैथि मुलुग दावहा जानायनि थाखाय लसआव गोग्लैदोंमोन आरो स्टुडिअ'आ फिन खेबसेबाव दाहार नांदोंमोन। रांखान्थि अलखदनि थाखाय गावनि कम्पानियाव खामानि मावग्राफोरनो बेथनखौ खमायनायनि थाखाय बिथांनि खामानि मावग्राफ्रा खुद्रिनानै सोमावसारदोंमोन आरो सासेनिफ्राय सासे मावथिफ्रा कम्पानिखौ नागारनानै थांदोंमोन। बे समाव बिथाङा बेंक अफ आमेरिकायाव गासै $4 रां लन लादोंमोन। बिनि उनाव 1941 मायथाइयाव जोबोद खम रां खरसा खालामनानै बुम्बो मुंनि सावथुन दिहुनदोंमोनब्लाबो मानसिफ्रा बेखौ अनसायदोंमोन। डिस्नी बिदा फंबाय सानैबो रांखान्थि अलखदनि समाव एनिमेशन आरो लाइभ एक्शन मोन्नैनिबो गेजेराव गलायमोन्देर खालामनानै ट्रु लाइफ एडभान्चार्स मुंनि 30 मिनिटनि सावथुन दिहुनदोंमोन। बे सावथुनाबो 1948 मायथाइयाव बेस्ट शर्ट साबजेक्ट महरै एकाडेमि एवार्ड मोननो हादोंमोन। बेबायदिनो बिथाङा जेनैनो जुजियैनो गासै 22 अस्कार बान्था मोननो हादोंमोन आरो बे जाफुंसारनायनि आन्दोआव मिकी माउसनि मैखोम बिफाव दङमोन। मिकी माउसजों लोगोसे बिथाङा गुबुन गुबुन सावथुनफोरनि थाखाय गोदान केरेक्टारनि कार्टुन सोरजिदोंमोन। बेफोरनि मादाव मिकी माउसनि गार्लफ्रेन्ड मिनी माउस आरो गुबुन गुबुन केरेक्टारफोर जेरै डनाल्ड डाक, गुफी, प्लुटो, स्नो व्हाइट, अरोरा, सिन्डेरेला, पेटे, उर्सुला, हर्सकलार, जिमी क्रिकेट, इविल क्वीन, क्लारा बेले काउ, लुडविग भन ड्रेक, पानचिटो पिस्टल्स, किं लुई बायदि बायदि केरेक्टारनि कार्टुनफोरानो सोरजिजादोंमोन। बेफोर गासैबो केरेक्टार आरो सावथुनफोरा बयजोंबो अनसायजादोंमोन आरो मुलुगनि मानसिफोरखौ एन्टारटेन खालामनो हादोंमोन, जायनि थाखाय दिनैसिमबो डिस्नी बिथांखौ एनिमेशन कार्टुन मुलुगनि पायनियार होननानै बुंनाय जायो। कार्टुन मुलुगनि अनगायैबो बिथाङा गोबां खामानि मावनो आखायाव लादोंमोन। वाल्ट डिस्नी बिथाङा माब्लाबाबो फेलें जानायजों गंग्लायनानै थायाखैमोन। बिथाङा गोबां फालांगि खालामदोंमोन, नाथाय फेलें जानाय, दाहार नांनाय, देवलिया जालांनाय, बिनि उनावसो जाफुंसार जादोंमोन। बिथाङा
गेदेमा जाफुंसारनायखौ मोनफुंनो थाखाय मिजिं थिदोंमोन। बिनिखायनो गावनि सोरजिलु गुनखौ खामानियाव बाहायनो नागाराखैमोन। उन्दै बैसोनिफ्रायनो गोब्राब खामानि मावनायनि थाखाय गेलेनो आरो गोजोननाय लानो मोनबोआखैमोन आरो नखरनि मानसिफोरजों रंजा खुसि थानो मोनबोआखैमोन। बिथाङा जेंना, फेलें जानाय, खस्थ' आरो खामानि मावनायजों गफबनानै थाबोनांदोंमोन। बेखायनो 1940 मायथाइयाव मानसिफोरनि गोसोखौ गोजोन होनो हाग्रा गंसे थीम पार्क लुफुंनानै मुलुगनि बयनिख्रुइबो गोजोनसिन जायगा बानायनो थाखाय सिमां नुजेनदोंमोन। जाय पार्कआ सोरगो बायदि जागोन आरो समायना जागोन आरो बेवहाय मुलुगनि मानसिफ्रा गावसोरनि गथ' गथायफोरजों लोगोसे फैनानै जिउनि गासैबो गोजोनखौ मोनफुंनो हागोन। बिथाङा गावनि वाल्ट डिस्नी कम्पानीनिफ्राय 35 माइल गोजानाव खोलाहा अनाहेम नोगोराव गुवार हा बायनानै बेयावनो डिस्नीलैंड पार्क गायसनदोंमोन आरो 1955 मायथाइयाव बेखौ बेखेवदोंमोन। बेखौ बेखेवनाय हाबाफारिया आमेरिकान ब्रडकास्टिं टेलिभिजननि जोहै गासै मुलुगावनो 70 मिलियन नायगिरिफोरनिसिम गोसारदोंमोन। बेनि अनगायैबो बिथाङा 1956 मायथाइयाव फ्लरिडानि अरलान्ड'आव डिस्नी वार्ल्ड मुंनि आरोबाव थीम पार्क गायसननो थाखाय फोसावदोंमोन। नाथाय 1966 मायथाइनि 15 दिसेम्बराव बिथाङा लां केन्साराव गोग्लैनानै जिउ गोमादोंमन। उनाव वाल्ट डिस्नी कम्पानीया बिथांनि सिमांखौ मोगथां महर होनो थाखाय 1971 मायथाइनि 1 अक्ट'बर खालि डिस्नी वार्ल्ड पार्कखौ बेखेवदोंमोन। बेनि अनगायैबो बिथाङा खुदियाफोरनि थाखाय दा मिकी माउस क्लाब मुंनि टिभि श' गायसनलांदोंमोन। डिस्नी बिथाङा मोन 22 अस्कार बान्था मोननो हानायनि आन्दोआव बेसेबां जेंना, अलखद, नेवसिजानाय, खैसारि खालामजानाय आरो देउलिया जानायजों गले गले फेलें जानायनि उनावबो सासे जाफुंसार जानो हानाय जिउनि गोथां जारिमिनखौ मोनथिनानै नोंथाङा थुलुंगाखांबाय जानांगौ। उननि भिडिअ'आव बेबायदिनो गुबुन जाफुंसार सुबुंनि जिउ जारिमिनाव फिन लोगो मोनफिननायनि मिजिंजों एसेयावनो फोजोबनाय जाबाय। थेंक इउ फर वाचिं। भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो कमेन्ट खालामदो, लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामदो। Get motivated, let's educate!